Jotono Rwkha tei sari kaham tei joto chini media friend no ani pai player hambaya Phirok. Puila ani kobong Mwng chini khana 16 Mei 2022 chini salchani bagui chini convention nai chini party IPF ni ang ese elected president ang jotono kobogo khana chini awatla Rabindra Bhavano hall number 1 sing jotono chini 10 ni simi sing chini jotto kormiro সারা ত্রিপুরা রাজ্য নিয়ে প্রথম নাই একদিন কনভেনশন आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि चिनि एनसि देबरमा चिनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रखा अबना आं बलाय खेनो वान आवर प्लाय लाचिगो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट खेसि पायो बतो निजेनि बस गसना खायखा selected bo chongwi na mani bo nizi ab public no wasongnai angke to elected ngi phaika bo ke selected ngi phaika tini obon ang mansogo chini party IPFT no ka hamketlang ne bagai ang samkhai tongo ang khai thangnai tini jora push kotoria chini MLA kotoria chini Montri kotoria जों लोग फैका चिनी 4 बছর चिनी सरकार बीजेपी आईपी सरकार आजागो जों Rwkha चिनी परफॉर्मेंस जों काहमके साइबनो चिनी काकेनसि देबरमा बनि बॉयस ने गुनुई बो काम खाइमेलिया बो नक आसगुई सामखाइ तंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनी दिल्ली थांख्लायखा चिनी केंद्र मंत्री चिनी जेपी नड्डा चिनी बीजेपी प्रेसिडेंट ते अमित शाह चिनी होम मिनिस्टर ते गोबां मा नेतारा बायसिन कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों Rwkha चिनी एसेम्बली गो जों 4 बছर एसेम्बली चिनी ओंखा आं आनि जे गर्व खालायनाया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेन नि कक साका स्टेट हुड नि कक आं एसेम्बली तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनी गोबां मा आन्दोलन मुभमेंट जों खालायखा आजाग बकनि बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अमो सानाय जनगण तामनाय जनगण नाय मुभमेंट ते थानसा आं जनगण सि रायरिनाय तिनि आं अमो नगो जों दनि थानसा करै हिंखाय चिनि बिसिं दनि थानसा करैखाय जों चिनि नाहरमो चिनि टिप्रालेन दाबि अबो जों मानिया आबन बै आं ससमय सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग कतर बांनाय जों निजि ताखै ताखौ जों दल बाय दल जों माहाय दं हांख्लाय जों तिनि कामनो जों जारंनाय अनबागै आं अबन कयनाय जे तिनि इदानिं जों आं प्रब्लेम दं माने आं अन स्राय सावो तिनि अब हायख्लाय मेडियारो सामारो अब बेलेग खाना संसा बो अधिकार बाय तिनि बरनि 12 तारिख मेवो बर हठात साइबर कॉन्फ्रेंस खालायखा आबको साबनि पार्सनाल खालायखा जों स्टेट कॉन्फ्रेंस खालायनाय 2-3 एप्रिल लो आब जों जत्तो सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेंबर और एटेंड खालायखा जतनाय लिस्ट दं किन्तु अबरो जों बार सानै कगिया आब जों चिंता खालाय सायमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक नो परिष्कार बर सायमानो बरक बिचार खायनाय ते पब्लिक जनगण सायमानो बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरेनाय बरबै आं तिनि वानाया आं मन्त्रि मातों मन्त्रि कौथां एमएलए कौथां अब कतरिया आं नायो चिनि इश्यू चिनि दाबि अब मानथों अब चिनि वॉइस कराखंथों अब सोंलाय तब प्रश्न खायके अनेक बरो चिनि एनसि देबरमा थानसा नाया मेवार जमातिया थानसा नायो अकर सबखा तब बरो साबो थानसा नाय थाबो थानसा नाया ता जनगण पब्लिक बरक उत्तर नाय बरक सानाय बनिबाय आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आन नाहरमु आवश्यक ठीक मांनाय तिनि जों अबो Rwkha जों जतन साइमानो चिनि टिप्रा मथाय दल बरक तामनाय बरक बाहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार टेबलेन्ट जों सावो स्टेटहुड
Article 2 and 3 जों बर' फिलाय दंखाबा तै कैसा बेले वानांगौ आं फ्राय से साना मसुगो जे अबाहाय इउनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय जेराव गोबां परिष्कार डकुमेन्ट दङ आं जत' अबचिनि कागेन चिनि सामोनोसै माने पाइप्लाय सामोन पाइसया सामोन जांख्लाय अनफिनिशिंग टाच नसै आं सामख्लाय दं अब पाब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दङ किन्तु बार बार साबो आइपिएफ तो सोंनाय फैनाय आइपिएफ नष्ट खायनाय अभियुक्त माने अब बेलायखौ नामा सोंसा बने निजेनि प्रमाण दं जिनारो जे आइपिएफ टी ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड इंनायजों जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बने सय रगै जे पडकास्ट सामाने अबनो पाब्लिक जनगण अब स्राय स्राय इंनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने आइपिएफ टी पादन सबाय रिनाय सुगमाय फैनाय उकक सामाने अब बेलायला समा सोंसा अब बने प्रेजेंट दंगो बने इनिशिएट खालायो बने माय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस नांताव फॉलो अप खालाय दं अब फिचर कक सानाय लास्ट आं कक साना मसुगो थांनाय दिनि मिटिंगो जों दुइबार सीसी मिटिं खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मिटिं आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मिटिं आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अबहाय के जों कैसा माइनर पास लायका अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायका एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लाय दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तैचिनि प्रेसिडेंट जीएस तैचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुगी टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायगो हाय सं लाय हिबो जे अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुत नपरै नेदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कसन खायबो डायलग खायबो जों कैसे कमिटी फॉर्म खायखा डायलग नि परगो तमने याबो तो बोलस कक सानाय किन्तु अब हाय परिष्कार जोंना नाम खायसे प्लीज जरा कोरो तावनादि न मिसगाइड ता खायजादि खानाचिनि प्रोग्राम तंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम तंगो न जत्तो फायदि चिनि रबने बाबनो जों डिसकस खायनाय ते पब्लिक न आं पब्लिक थाने ओपिनियन नानै पब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय no genuine opinion no share खायदि अबहायना आं जतुर हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिग्रि तांदि जों फाइट खायनाय सुदु खनाया आगे मास लगो मे जून होइते जों लगातार जों मुभमेंट फर टिप्रालेन जों खायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेंट खायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खायनाय टिप्रालेन मुभमेंट खायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेंट खायटं टिप्रालेननि कक साइटं अब जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय रेडी सर जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत चिनि मीडिया फ्रेंड न आनि पाइप्लाया हामबाय याफारो पुइलानि कबांमो चिनि खना 16 मे 2022 चिनि सालसानि बागै चिनि कन्वेंशन नाय चिनि पार्टी आईपीएफटी आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खना चिनि आवटला रवीन्द्र भवन जों जतन चिनि 10 सिमी जों चिनि जत कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेंशन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि चिनि एनसी देबरमा चिनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रखा अबना आं बेलायखनो वानावो प्लाय लाचिवो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगि नामानि बनिजि अब पाब्लिक वासावनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका दिनै अबन आं मानसगो चिनि पार्टी आईपीएफटी न गाहाम खेतलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया चिनि एमएलए कतरिया चिनि मन्त्रि कतरिया
जों लुबै फैगा चिनी 4 बছर चिनी सरकार बीजेपी आईपी सरकार आजागो जों लुखा चिनी परफॉर्मेंस जों गाहाम के साइबनो चिनी काकेन सी देबरमा बनि बॉयस ने गुनुई बो काम खाइमेलिया बो नौ आसगुई सामखाइ तंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनी दिल्ली थांख्लायखा चिनी केंद्र मंत्री चिनी जेपी नड्डा चिनी बीजेपी प्रेसिडेंट ते अमित शाह चिनी होम मिनिस्टर ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बो आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा चिनी एसेम्बली गो जों 4 बছर एसेम्बली चिनी ओंखा आं आंनि जे गर्व खालायमेनिया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेन्डनि कक साखा स्टेट हुडनि कक आं एसेम्बली तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनी गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अमा सानाय जनगण तामनाय जनगण नाय मुभमेन्ट ते थानसा आं जनगण छि रायरिनाय दिनै आं अमा नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि टिप्रालेन्ड दाबि आबो जों मानिया आं बै आं ससमय सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग भटर बांनाय जों निजि ताखै ताखौ जों दल बाय दल जों अमायखि दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंगा यांनाय अनबागै आं अबन कयनाय जे चिनि इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय सावो दिनै अबाहायख्लाय मेडियार सामारो अब बेलेग वाना बा संसा बो अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेगो बर हठात साइबर कॉन्फ्रेंस खलायखा अब को साबनि पार्सनल खलायखा जों स्टेट कॉन्फ्रेंस खलायने 2-3 एप्रिल अब जों जत्तो सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेंबर और अटेंड खायखा जतना लिस्ट दं किन्तु अबर जों बार साने कगिया अब जों चिंता खालाय साइमान जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक न परिष्कार बर साइमान बर बिचार खायनाय ते पब्लिक जनगण साइमान बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरनाय बरबै आं तिनि वानाया आं मंत्री जमातो मंत्री कौथां एमएलए कौथां अब कतरिया आं नायो चिनि इश्यू चिनि दाबि अब मानथों अब चिनि वॉइस करा मोनथों अब जों नायो तब प्रश्न खायके अनेक बड़ चिनि एनसी देबरमा थानसा नाया मेवार जमातिया थानसा नायो अकर सबखा तब बड़ साबो थानसा नाय साबो थानसा नाया ता जनगण पब्लिक बरक उत्तर नाय बरक सानाय बनिबै आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आनि नाहरमु आवश्यक ठीक मांनाय तिनि जों अबो खनुखा जों जतन साइमानो चिनि टिप्रा मथाय दल बर तामनाय बर बहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार टिप्रालेन्ड जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फलाय दंखाबा ते कैसा बलेवानांगो आं फ्राइसे सानामसो जे अबा इउनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अबचिनि कागेन चिनि सामंनोसि माने पाइपलाय सामं पाइसया सामं जानख्लाय अनफिनिशिंग टच नसि आं सामख्लाय दं अब पब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो आईपीएफ तो संमाय पैनाय आईपीएफ नष्ट खायनाय बो अभियुक्त माने अब बेलायखौ नामा संसा बने निजेनि प्रमाण दं चिनारो जे आईपीएफ टी ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बनि सय रगै जे पटके सामानि अबनो पब्लिक जनगण अब स्राय अंगनाय आनो हायनि मिथ्या कक सामानि आईपीएफ टी पादन सबाय रिनाय सिगमाय पैनाय उ कक सामानि अब बेलायला समा संसा अब बनो प्रेसिडेंट दंगो बनो इनिशिएट खालायो बनो हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालाय दं अब फिचर कक सानाय लास्ट आं कक सानामसो थांनाय दिनै मीटिंग जों 2 बार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों 2 बार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अबहायके जों कायसा
minute pass like abo majority 80% chini present MCC member but CC member shaka je unification haika alliance abo bagis discuss khlaina talk khlaina obviously process lai dong ara talk khlaina boi joto MLA tai chini president GS tai chini like body organization rather organization tungti talk khlaina boi sing already shuru khai dong obviously process it all jarago सबाई पैने नायो हाई सं नायो बजे अभिजित तो माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुत नुपरै नेदि जों मानु क्लियर सय दङ जे जों डिस्कसन हेबो डायलॉग खेदाबो जों कायसे कमिटि फर्म खायखा डायलॉगनि परगता मोनै याबो तो उलस कक सानाय किन्तु अहाय परिष्कार जोंना नांखायसि प्लीज नरो कोरो तावनादि न मिसगाइड ताखायदि खानाचिनि प्रोग्राम दङ 16 तारिख चिनि program tanggo no jotto phaidi chini robone bobono chung discuss khlainai te public no ang public thane opinion nanai public no chung kok sana bai ang sujug renai no jene opinion no no share khaidi obhaina ang jotu hainai koinai no kono bibando tangdi kono lachikri tangdi chung fight khlainai sudu khnaiya age mas logo me june hoite chung lagator chung movement for Tipraland chung khlainai जों जागा जागा निने मानदाय खोवाय निने कांचनपुर निने गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेन्ट खायनाय स्टेटहुड मुभमेन्ट जों खायनाय टिप्रालेन्ड मुभमेन्ट खायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेन्ट खायटं टिप्रालेन्ड कक साइटं आबो जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय रेडी सर जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत चिनि मेडिया फ्रेन्ड न आनि पाइप्लैया हामबाय याफारो उइलानि कबांमों चिनि खना 16 मे 2022 चिनि सालसानि बागै चिनि कन्वेन्शन नाय चिनि पार्टी IPF नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खना चिनि आवतला रवीन्द्र भवन हल नम्बर 1 जों जतन चिनि 10 सिमी जों दिनै जत्त कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेन्शन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि जोंनि NC देबरमा जोंनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रखा अबना आं बेलायखनो वानावो प्लाय लाचिवो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगिना माने निजि अब पाब्लिक वासावनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका दिनै अबन आं मानसगो चिनि पार्टी IPF न काहामखेतलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया चिनि MLA कतरिया चिनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायगा चिनि 4 बছর चिनि सरकार BJP IPF सरकार आजागो जों लुखा चिनि परफॉर्मेंस जों काहामखे साइबनो चिनि काकेन्सि देबरमा बनि बयस ने गुनुय ब काम खायमेलिया ब नक आसगुय सामखाय दंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनि दिल्ली थांख्लायखा चिनि केंद्र मंत्री चिनि JP Nadda चिनि BJP प्रेसिडेंट ते अमित शाह चिनि होम मिनिस्टर ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा चिनि एसेम्बली गो जों 4 बছর एसेम्बली चिनि ओंखा आं आनि जे गर्व खालायमेनिया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेन्डनि कक साखा स्टेट हुडनि कक आं एसेम्बली तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बकनि बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अमा सानाय जनगण तामनाय जनगण नाय मुभमेन्ट ते थानसा आं जनगणसि रायरिनाय दिनै आं अमा नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि टिप्रालेन्ड दाबि आबो जों मानिया आं बै आं ससमय साव जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक
जों बाहाग वार बाहाग भटर बांनाय जों निजि ताखै ताखौ जों दल बाय दल जों माहाय दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंगा यांनाय अनबागै आंबो कयनाय जे दिनै इदानीं जों आंहा प्रब्लेम दं माने आंबो स्राय सागो दिनै अब हायख्लाय मेडियार सामाराव अब बेलेग वाना संसा bo अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेव बर हठात ट्राइबर कन्फारेंस खालायखा अब को साबनि पार्सनल खालायखा जों स्टेट कन्फारेंस खालायनाय 2-3 एप्रिल अब जों जत्त सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेंबर और एटेंड खालायखा जतने लिस्ट दं किन्तु अबर जों बार सानै को गया अब जों चिंता खालाय सायमान जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक no परिष्कार बर साइमाना बर बिचार खायनाय ते पब्लिक जनगण साइमाना बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरनाय बरबो आं तिनि वानाया आं मंत्री जमातो मंत्री कौथां एमएलए कौथां अब कतरिया आं नायो तिनि इश्यू तिनि दाबी अब मानथों अब तिनि वॉइस कराखंथों अब सोंनाय तब प्रश्न खायके अनेक बरो तिनि एनसी देबरमा थानसन नाया मेवार जमातिया थानसन नायो अकर सबखा तब बरो साबो थानसन नाया ता जनगण पब्लिक बरो उत्तर नाय बरो सानाय बनेबो आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आनि नाहरमुं आवश्यक ठीक मांनाय दिनै जों अबो खानुखा जों जतन साइमानाव दिनै दिप्रामा थानाय दल बर तामनाय बर बहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार डेभलपमेंट जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फ्लाइ दंखाबा ते कैसा बले वानांगो आं फ्लाइ साना मसगो जे अबा यूनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अबचिनि कागेन चिनि सामंनोसै माने पाइप्लाय सामं पाइसया सामं जान खालाय अनफिनिशिंग टाच नसै आं सामं खालाय दं अब पब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो आईपीएफ तो संमाय पैनाय आईपीएफ नष्ट खायनाय बे अभियुक्त माने अब बेलायखौ नामा संसा बने निजेनि प्रमाण दं तिनारो जे आईपीएफ टी ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड इंनायजों जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बने सय रगै जे पडकास्ट सामाने अबनो पब्लिक जनगण अब स्राय इंनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने आईपीएफ टी पादन सबाय रेनाय सिगमाय पैनाय उ कक सामाने अब बेलायला समा संसा अब बने प्रेसिडेंट दंगो बने इनिशिएट खालायो बने हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालाय दं अब फिचर कक सानाय लास्ट आं कक साना मसगो थांनाय तिनि मीटिंग जों दुइबार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अब हायके जों कायसा मान्युट पास खालायगा अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायके एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लै दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तेचिनि प्रेसिडेंट जीएस तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुगी टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायो हाय सं नायो होनबा जे अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुट नुपरायनायदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कास खालायनाबो डायलग खालायनाबो जों कायसा कमिटि फर्म खायखा डायलगनि परगता मंगनाय याबो तो उलस कक सानाय किन्तु अब हाय परिष्कार जोंना नांखायसै प्लीज जरा कोरो तावनादि न मिसगाइड ताखायदि खानाचिनि प्रोग्राम दंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम दंगो न जत्तो फायदि चिनि रगने बबनो जों डिसकास खालायनाय ते पब्लिक न आं पब्लिक थाने ओपिनियन नानाय पब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय न जेने ओपिनियन न जों शेयर खायदि अबहायना आं जतरा हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खालायनाय शुद्ध खनाया आगे मास रगो मे जून होइते जों लागातार जों मुभमेंट फर टिप्रालेन जों खालायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी
साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेन्ट खालायनाय स्टेटहुड मुभमेन्ट जों खालायनाय टिब्रालेन्ड मुभमेन्ट खालायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेन्ट खालायटं टिब्रालेन्डनि कक साइटं अब जों पाब्लिक न फुनुगिरिनाय हामबाय रेडी सर जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत जोंनि मेडिया फ्रेन्ड न आंनि पाइपलाया हामबाय याफारो पहले आनी कबांमो जोंनि खोना 16 मे 2022 जोंनि सालसानि बागै जोंनि कन्वेन्शन नांनाय जोंनि पार्टी आईपीएफटी नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबागो खोना जोंनि आवतला रवीन्द्र भवन हल नम्बर 1 जों जतन जोंनि 10 सिमी जों जोंनि जत कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेन्शन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि जोंनि एनसी देबरमा जोंनि आगेनि जाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रखा अबना आं बेलायखोनो वान आवर प्लाय लाचिगो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस गसना खायका सेलेक्टेड बचंगिना माने निजी अब पाब्लिक वासावनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका दिनै अब आं मानसगो जोंनि पार्टी आईपीएफटी न काहामखेतलांनि बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया जोंनि एमएलए कतरिया जोंनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायका जोंनि 4 बছর जोंनि सरकार बीजेपी आईपी सरकार आजागो जों रवखा जोंनि पारफरमेंस जों गाहामखौ साइबानो जोंनि काकेन्सि देबरमा बनि बयसनि गुनै ब काम खायमेलिया ब नग आसगै सामखाय दङ जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा जोंनि दिल्ली थांख्लायखा जोंनि केन्द्र मन्त्रि जोंनि जेपी नाड्डा जोंनि बीजेपी प्रेसिडेंट ते अमित शाह जोंनि होम मिनिस्टार ते गोबां मा नेतारा बायदि जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा जोंनि एसेम्बलिगो जों 4 बছর एसेम्बलि जों ओंखा आं आंनि गर्व खालायनाया आं एसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिब्रालेन्डनि कक साखा स्टेटहुडनि कक आं एसेम्बलि तिसाखा अब जों जतन साइमानो ते जोंनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बपनि बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अमा सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेन्ट ते थानसा आं जनगण सि रायरिनाय दिनै आं अमा नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि टिब्रालेन्ड दाबि अब जों मानिया अब बै आं ससमय सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग कतर बांनाय जों निजिनो निजि दाखय दाखौ जों दल बाय दल जों माहाय दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंगा एंनाय अनबागै आं अबन कयनाय जे दिनै इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय स्राय सागो दिनै अब हायख्लाय मेडियारो सामारो अब बेलेग वानाबा संसा ब अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेगो बर हठात ट्राइबर कन्फारेंस खालायखा आबको साबनि पार्सनाय खालायखा जों स्टेट कन्फारेंस खालामनाय 2-3 एप्रिल अब जों जत्त सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेम्बार और एटेन्ड थायखा जतना लिस्ट दं किन्तु अबरो जों बार सानै कक गया अब जों चिन्ता खालाय सायमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक नो परिष्कार बर सायमानो बरक बिचार खायनाय ते पाब्लिक जनगण सायमानो बर बिचार खायनाय आं पाब्लिक बिया फैरनाय बरैबा आं दिनै वानाया आं मन्त्रि मातो मन्त्रि कक थां एमएलए कक थां अब कतरिया आं नायो दिनै इश्यू दिनै दाबि अब मानथों अब दिनै भয়েस गराखंथों अब सोंनाय ताबो प्रश्न खायके अनेक बरो दिनै एनसी देबरमा थानसा नाया मेवार जमातिया थानसा नायो अकर सब खाता बरो साबो थानसा नाय थाबो थानसा नाया ता जनगण पाब्लिक बरो उत्तर नाय बरो सानाय
बने बागै आं मने कयो पार्टी थांनाय फैनाय कोनो बेपारिया किन्तु आंनि दफा जाति आंनि नाहरमों आबो ठीक मांनाय दिनै जों अबो खानुखा जों जतन साइमानाव जोंनि Debbarma थानाय दल बर' तामनाय बर' बाहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार डेभेलपमेन्ट जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर' फिलाय दंखाबा तै कैसा बेले वानांगो आं फ्राइसे सानामसोगो जे अबाहा इउनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय जोंनाव गोबां परिष्कार डकुमेन्ट दङ आं जत' अबचिनि कागेन चिनि सामोनोसै माने पाइप्लाय सामोन पाइसया सामोन जांख्लाय अनफिनिशिंग टाच नसे आं सामख्लाय दं अब पाब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दङ किन्तु बार बार साबो आइपिएफ सोंनाय फैनाय आइपिएफ नष्ट खायनाय अभियुक्त माने अब बेलायखौ नामा सोंसा बने निजेनि प्रमाण दं तिनारो जे आइपिएफ टी ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड इंनायजों जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बने सय रगै जे पडकास्ट सामाने अबनो पाब्लिक जनगण ताबो स्राय इंनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने आइपिएफ टी पादन सबाय रिनाय सिगमाय पेनाय उ कक सामाने अब बेलायला समा सोंसा अब बने प्रेजेंट दंगो बने इनिशिएट खालायो बने माय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस दांताव फॉलो अप खालाय दं अब फ्यूचर कक सानाय लास्ट आं कक सानामसोगो थांनाय तिनि मीटिंग जों दुइबार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अबहायके जों कैसा मान्युट पास खालायगा अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायका एलियंस और बागै जों डिस्कस खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लाय दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तेचिनि प्रेसिडेंट जीएस तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुगी टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायो हाय सं नायो होनबा अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुट नपरायनायदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कस खालायनाबो डायलग खालायनाबो जों कैसा कमिटी फॉर्म खायखा डायलगनि परगो तामंनाय याबो तो उलस कक सानाय किन्तु अबहाय परिष्कार जोंना नांखायसै प्लीज नोरा कोरो तावनादि न मिसगाइड दाखायजादि खानाचिनि प्रोग्राम दंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम दंगो न जत्तो फायदि चिनि रबनो बबनो जों डिसकस खालायनाय ते पाब्लिक न आं पाब्लिक थानाय ओपिनियन नानाय पाब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय न जेने ओपिनियन न जों शेयर खायदि अबहायना आं जतरा हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खालायनाय शुद्ध खनाया आगे मास लगो मे जून होते जों लगातार जों मुभमेंट फर टिप्रालेन जों खालायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थांनाय जों मुभमेंट खालायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खालायनाय टिप्रालेन मुभमेंट खालायनाय आपरो जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेंट खालायटं टिप्रालेननि कक साइटं अब जों पाब्लिक